नोंथांमोना दिनै बे हाबाफारिखौ मानो लानाय जादों? गिबियाव सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोननि रादाब बिजोंसिम गाहाम हामलायनायखौ बावग्रोबाय। लोगोसे दिनै जों सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि जोंहा आदामोन गासिबो जों जयै दिनैनि बे रंजानाय हाबाफारिखौ जों लानाय जादों। बे हाबाफारिखौ बेनि थाखायनो लानाय जादों जे थांनाय 27 जानुवारि 2020आव जा मोनसे बिटिआर सुक्ति जालांदोंमोन बे सुक्तिनि दफा 6.4 जा दफा दंमोन बे दफाखौ दिनै स्टेट गभर्नमेन्टआ बे दफायाव जि दंमोन सेपारेट डाइरेक्टरेट फर बर' मिडियाम बे जा मोनसे दफा दंमोन बेखौ गभर्नमेन्टआ जोंनो होनाय जाबाय। दा बेनिखायनो जोङो बेखौ रंजानाय फोरमायनो थाखाय रंजानाय मोननानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेखिनियानो गेजेरजों मा फोरमायहरनो सानो? गिबियावनो आं धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि जानानै मुलुगाव थानाय जोंनि खना खना जेरावखि थाया जोंनि बर' रायजोफोरनिसिम मोनसे नोंसिनि बे मिडियानि गेजेरजों फोरमायहरनो सानदोंदि दिनै जोंहा गोबाव समनिफ्रायनो जों मुभमेन्ट खालामबोनाय दाबि दैखांबोबाय थानाय जेरै जोंनि बर' मिडियामनि थाखाय सुफुंजायै मोनसे डिमान्ड जोङो बिबाय थादोंमोन। सुफुंजायै जेरै जोंनि बर' मिडियामनि फरायसालिफ्रा जोबस्रांलांनायनि लामायाव दङमोन। दिनै बे गोलाव समनिफ्राय जों मुभमेन्ट खालामबोबाय थानाय दाबि खालामबोबाय थानायफ्रा दिनै जोंनि मोगथाङाव जाफुंसारबाय होननानै जों सानो। बे जोंनि बिटिआर एक्टनि गेजेरजों दिनै जोङो गासिबो बर' रायजोनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरदों। मानो होनबा बिथांमोननि हेफाजाबै जोङो माखासे राजा लामायाव ओंखारनाय माखासे मा होनो अफिस लांगोनायाव जों जिरायनानै धरना खालामनाय उखैहाब जोङो धरना खालामनाय बे दिनै रायजो राजाफोरनि गोलोमदै देहानि गोलोमदै आरो बिथांमोननि बेसेन गोसा समखौ जाथिनि थाखाय जोंनि बर' माहारिखौ गेरेमसा बुहुमाव गेरेमसा हारि दानो थाखाय जि सेक्रिफाइस खालामफादोंमोन बिथांमोननिसिमबो आं रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। लोगोसे जोङो दिनैनि बे जिथुनाखि जोंनि टिचार डे फोरोंगिरि सानखौ लोब्बा लाखिनानै आसाम गभर्नमेन्टआ जिथुनाखि जोंनि बिटिआर एक्टनि गेजेराव थाफानाय सेपारेट डाइरेक्टरेट फर बर' मिडियाम बियो दिनै बेखेवना होबाय जोंना साक्सेस जाबाय। बेखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ बेखेवना होबाय। बेखौनो जों दिनै रंजानायजों मुंख्लंफोरनि मुङै जोङो बिबार बारसे बावदों। उपेन्द्रनाथ ब्रह्मनिसिमबो जोङो आलारि बाथि फोजोंनानै जोंनि रुंसारि जानाय बर' माहारिनि थाखाय रुंसारि जानाय मुंख्लंफोरनि मुङै जोङो बिबार बावनानै जोङो दिनै गोजोननायखौ जोङो फोरमायदों।